जोबोद मोजां जोंनि मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार सारनि खोथाफोरखौ खोनानानै बयबो दिनैहाय बिजेपिआव बयबो जयनिं जानो आवगायबोदों आरो मानब गेदेर जोंनि मदि सारनि दैदेननायखौ मोजां मोननानै बयबो आवगायबोदों। मानो होननानै बुङोब्ला जोङो गोदो सिगाङाव रेशन कार्डफोरखौ जों होनो हायाखैमोन। दिनैहाय गोबां मानसियानो गासिबो रेशन कार्ड मोनजोब्बाय, मोनैयानो गैला। बुंनो थाङोबा 100 माने 2% दंसै। दा बेफोरखौ नुनानै आरो बेफोरखौ नुनानै दिनैहाय बयबो रायजो राजाफ्रा जयनिं जानो फैदों। आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय आवगायनि सिगांफ्राव रेशन कार्ड गैयाब्ला माइरंफोरखौ मोनामोन नङा होमबा, ना मोनोमोन? दाथ' रेशन कार्डबाबो मोनो, नंगौना नङा? रेशन कार्ड थाबाबो दा मोनो। कंग्रेसनि दिनाव माइरंखौ 3 केजि लायोमोन, दा नैबे बिजेपिनि दिनाव फ्रियै होबाय बिजेपि सरकारा। दा बेफोरखौ नुनानै रायजो राजाआ बुजिनो हादों गमामायैनो बिजेपि सरकारा खामानिखौ मावमारबाय। बिटिआरआव इउपिपिएल बिजेपि एजिपिआ खामानिखौ मावमारबाय। मानब गेदेर प्रमद बिथाङाबो गोबां आसनि लाबाय। जेनेबा नोङो आलारि सोरां, माइनाव सोरां, गियानि सोरां, बेफोरजों बिथाङा रग निर्मलनि दाराय बिथाङा 27,000निबो बारा बेमार आजारफोरनो 5,000 खरि होखांबाय। जाय गथ'फ्रा गियानि सोरां सात्र सात्रि बिथांमोननोबो 27,000निबो बारा बिथाङा 5,000 खरि होखांबाय। सेल्फ हेल्प ग्रुपनो मथा-मथि 10,000 मानसिनि 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 खरि होबाय। आरो हा फाट्टाखौ बिथाङा होगासिनो दं। बेफोरखौ नुनानै दिनैहाय रायजो राजाफ्रा बुजिनो हादों गमामायैनो बिजेपि सरकारा खामानिखौ मावबायब्ला जों सरकारजों थानानै दिनैहाय जोङो सरकारनि आसनिखौ लानोसै होननानै दिनै बयबो लोब लोब फैदों। आरो दा अरुनदयनि खोथा, आवगायाव जों अरुनदय होनो हायाखैमोन, जोंहा आसनि गैयामोन कंग्रेसनि दिनाव। दा दिनैहाय गासिबो अरुनदय मानसिफ्रा मोनजोबनो हाबाय। डेभेलपमेन्ट PMY न' गोबां होबाय। दा बेफोरखौ नुनानै रायजो राजाया दिनैहाय सिन्था खालामनानै बिजेपिआवनो हाबनोसै होननानै दिनै 1000निबो बारा जयनिं जाफैदों। दासिमाव बनरगाव हिसाबै बिजेपि बा एनडिएआ बेसेबां जौखोन्दोसो भट मोननो हागोन? एकदम 75, 80 100%। गावखौनो आरो दोनखोमानाय गैया। 75, 80% बिजेपि ज' नांनानै जों मोनगोन। बिपिएफआव थांनाय दं नामा? बरा थांगोन, फुराना पार्टि हिसाबै थांगोन। बिथांमोना मा मोननो 12-13 हाजार 14 हाजार मोनगोन बनरगाव समस्तियाव, बेनि बारा मोना। एनडिएआ देरहानाया रोखा जाबाय नामा? बे 100%। बेखौ खुनु बुंनांगौ गैया। जे जायगायाव नरेन्द्र मदि दङ, जे जायगायाव डक्टर आमार आसामनि CM सार दं, बिसोर थानायाव खुनु खोथायानो गैया। आरो बिथाङा जे खोथा होदों मावनानै देखायबायना। 1 लाख साख्रि होनो होबाय। खुनुबो पार्टिजों खोथा गैया, फैसाजों खोथा गैया। आरो बिथाङा बुंबावदों जुलाइ मासाव आरो 50,000 होबावगोन साख्रि, मिलिटारि, पुलिस, थार्ड ग्रेड, 4th ग्रेड। दा बिनिफ्राय साबसिन माथो सुबिदा नांबावगौ रायजो राजानोलाय? गथ' सुबिदा मोनसेयाव जुदि जोंनि मानसिया जुदि बिजेपिआव हाबनानै सुबिदाखौ लानो रोङाब्ला बे भुल जागोन ना, नंगौना नङा? आं सानदों दा कंग्रेसआथ' गैखाया, जेबो मावनो हाखायाखै। गोदोनिफ्रायनो बिथांमोना जेबो आसनि लानो रोंखायाखै। बिसोर ना सेल्फ हेल्प ग्रुपनो थाखा होनो रोंदों, ना माइरंखौ फ्रि होनो रोंदोंमोन, जेबो रोङाखै। दा आसा खालामदों दिनैहाय क'क्राझार टाउनाव दिनैहाय क'क्राझार टाउननि गोबां जोंनि बिपिएफनि कर्मीफ्रा दिनैहाय मोजां मोननानै आंजों जयनिं जाफैदों। आरो सासे अमेन बिपिएफनि बनरगाव मण्डलनि जेनेरेल सेक्रेटारि अमेन उइंसनि बिथाङाबो जयनिं जागोन, दा फैगासिनो दं। आरो गोबां बिपिएफनि फिसा गाहाय लेभेलनि नेताफोर दं, बिसोर जाफैजोब्बाय आरो। बिसायख'थिनि सिगां आरोबाव जयेन जाबावगोन नामा? दङ, जानायाथ' जागोनाथ' दङ, जाबावगोन आरो खालामबावगोन। आरो खालामाबो जाबाय, जथेस्थ' जाबाय, दरखार गैला। देरखानाया खाथांखासै, दरखारानो गैला, जाखाबाय। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे
एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स, एडुकेशन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इकनमिक्स, जिअग्राफी, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स, बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसन्नो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसन्नो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।